krathik gasani मेथाइ गोथाव नंगौना नङा बिदिखौसो होदों आंनो गोथाव नंगौना नङा खिथाद' krathik gasaniया आंबो साखि नायनोसै नै लोंदो गोथाव ना हेलो एवरीवन खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय लोगोफोर जों दा थांगासिनो दं आरोना थ' नोंथांमोना बबेयाव थांगोन बेखौ भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामबाय ओमफ्राय जों दा मोनसे जायगायाव आलासि जानो फैदोंमोन बेवहाय सफैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नैबे आब'नि दखानाव एसे जाग्रा लोंग्रा लाबाय ओमफ्राय दा हाबफैनोसै जा बिथांजोनाव आरोना हा खाथ्रि बिबार खाथ्रि गासाबो गामियाबो ओमफ्राय खाथ्रि बिबार दंलाबायो आरोना बिराद मोजां गामिया बिराद मोजां आरोना थान्दा बोथोराबो दोमैनाय नालाय बिराद मोजां बारबो नांदों ओमफ्राय नै लोगोफोर जायफोर खाथ्रि बिबार नुवाखै नै जों गामियाव गैया खाथ्रि बिबार आहा नुखाबाय नै नोंथांमोनाबो नायफादो दे मोनहैथारसिगोन बिथांजोनाव रा थांगासिनो एकदम गिदिर गिदिर मना लानानै फैदों आरोना जोङो मानो फैदों नोंथांमोना नायलांबाय था नुनो मोनगोन आरोना जेरावबो खाथ्रि बिबार ओमफ्राय लोगोफोर दैज्लां बोथोराव बिराद थास' बिबार मोनगोन आरोना थास' बिबार आइथिंनि माने क्राइसिस जानाय नङा थ' नै नोंथांमोननोबो एसे साइड बाइट खिन्थाबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नायदो नै बिथांजोनि न'आ बेनो आरोना लोगोफोर जों दा बे बिथांजोनावनो थांगासिनो दं नायदो नै नोंथांमोना न'आव हाबनायनि सिगां नैबे एलपि स्कुलखौ मोनो आरोना माने एलपि स्कुल अपोजिट आरोना जों जाय बिथांजोनाव थांगासिनो थ' नायदो बबेखौ ए बे फुलखौ मा नामथाय ओंखाम होआखै नामा बेनोलाय ओंखाम होआखै नामा ए र' बाबु रुक' हा ए लटास बायदि नुयो ने ओइ बोरै जाखो बुजायनानै दोनाखै नामा बिराद मोजां जादोंहाय नै बियो ओइ नै लेंबोबाय नोंना दगिया जोंखौ लेंबोबाय बिबार फाग्लि गोजालै गासिबो बिबार नुबाथाय थानो हायिसो साइसथार बिबार फाग्लि गोजा साइस नुथारोबो आजां गाजां अबेयाव साजायबावगोन नोंलाय आइ फिसाया सिरिलायनानै दं नै krathik gasani मेथाइ गोथाव नंगौना नङा बिदिखौसो होदों आंनो गोथाव नंगौना नङा खिथाद' krathik gasaniया जाखोन्दाखौसो लकेल गाइखेरनि साहा पानि ओइ नै जा बैनो हरला बैनो बडिगार्डनो आयै एसे मेथाइ होदोब्रा आलासि फैनायनि साहा लोंसै जोंहा नै आंखौ लोंग्रोनोसै दैखौ लांफिनबावनांसिगोनहाय गोथाव आंबो साखि नायनोसै नै आन्दायसिगोन गोथावहाय दाखालि जों खथ' बायलाबायनांदों एसे उन्दुलै एसे नै नायगासिनो एसे उन्दु गोदैखौ बारा होनो नाङा खोमोन गयोनो ना गाइखेरबो होनो नाङा खोमोन गुदों गाइखेर होनो नाङा खोमोन गयो लोंदो गोथाव ना बिराद गोथाव साहाखौबो बिराद गोथाव फुदुंदों मानसियाबो गोथाव ओरैबायदि बुस्थुआ बेगाव थाखानायखायसो खामानि जाबाय जेरावखि साहा लोंखांबाय जाखांबाय बेनिफ्राय दा जों मा खालामनो नागिरदों बारियाव फैबाय आरोना आब'नि बारियाव मा होनो
खारौ खान्दाय बिबार खननो आरो ना खारौ खान्दाय बिबार खननो आयौ अमाबो दं फाग्लिना र' आं अमाखौ खिन्थानि अमाबो दंलायबावो नै मालाय गामि नालाय दुस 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 गिदों है नै अमाबो दं मोनबाय मोनबाय नै जोंहा खारौ खान्दाय खनग्राया ओइ नै लेवार बागोन लेवार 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 नै खारौ खान्दाय बिफाङा नै गिदिरथार खारौ खान्दाय बिफाङा बैथिं माखासे लेक्सार होग्रा दं बैथिं नै ओइ नै फिसा फिसा नुहुरदों नै लेक्सार होग्राफोर दङ बैथिंजाय खारौ खान्दाय बाथोन जानो नङा नैबे ना हरदे गैया गैलाहाय बारब्रैल' मोनबाय नै जों ओमफ्राय लोगोफोर बारब्रैनि अनगायैबो मोनबावदों आरो ना नै नोंथांमोना नुगासिनो नै आब'आ खनदेरनो मोनबावबाय आरो ना बारथामसो मोनदों आरो ना गासै 7थासो जाबाय ओमफ्राय आरोबाव जोङो सानबावबायखि नुनानै माने खुन्थाइ नारा फिथाइखौ एसे बाथोन जानो लाबावनोसै नामा होननानै थ' माने जोङो खुन्थाइ नाराखौबो लाबाय आरो ना लोगोफोर बेनि उनाव नायदो नै लकेल नै बेखौसो लांनो फैदों आरो ना जों नै सुनोसै दागा फारला रेडि जाखाबाय ओमफ्राय सुनसै नै जाय बोरै आजावनोसै जाय बोरै सुग्रा नै बेसेबां गोग्लैयो आं आजावग्रा जागोन बयनिखौबो खमावसो नायो बियो माथो बयहा बारा हैबावबायसो जोंना सुनसै आइसहाय दे खावसे खावसे रानना हो लुबैजोबा एसे आंबो मालाबा दखानदार जाबा लोङो नामा थिखोना होनांगौ एफा लेजि जायो दखानिया नङा आं बेखौ गिसाव नारनाय नामा दे ओरै आजावनो जों जानाय मिथिया बिमा दे सुदो नै ओरै नाजावफैदो जिरायनानै सिनाव जागोन बिदिबा जायखायासै नै जाबायहाय एफा गोजान सुग्राया सुग्रा आजावग्रा नै आयौ थैगोनसो मानो केमेरायाव लेब्रिब्रि नुयोथाय थैगोनसो मानो बिदिथाय न' बांफोरखौ उल्था सिदासो मोनजोबो ना हमनोनो हाया बे मोजांसो मोजां नङा बे दुद्रु लांदोंदां बस्थायाव थानाय लोंनानै दे सुदो दागा फारलाजों जि साइज नुबाय दखानिखौ थैगोनसो आरो गोसाव दंमोन ना बोखारबाय रोंखायालै रावबो जि मोजां मोजां रायलायखायो ओमफ्राय ग्रुपनो ओमफ्राय एन्सारानो जाथारा ओमफ्राय थिन जादों दासो थिन जाबाय फासस' सुना दोनथ'दो आंहासो मोनलायलांनाय नङाहाय फासखौनो रानगोनांगोन उफाय गैया ओमफ्राय नै आंना बस्थाया लाखाबाय आंहा गिदिरखा ओंखायनो फिरफिलिजों फैखादों आरो जों माबायदिसो सोखानासो लानोसै नामा एबार आं सारिल' जादों सारिल' जादों बे सारि हरदो नङाबा सारिखौ हरग्रोदो दे सारि हरदो दा माबा सासेयाव हरला मारियानो औ दाख्लै सिगाङाव लांफैयाखै नोंसोरो आयै आंहा मोनखाबाय गावखौ आयौ दोनबाय थानो हायाथ' फाग्लि एथ' नों जाफैथारबाय दे गोसोआव आरोना अबेनो फास ना सारि खालामनोसै आं बिदिखौ गारबाय थायासै बिदिया थाखायो बे गेसाव थानायखौसो गारहरदों थारमाने जोंहा एसे लोथो जा बैबो गोदान नायफिननांगौ नोंसोर गोमो गोदान गुरहैगोन दे एबार जोंखौ बुंनो फैगोन हाफ्रासो लेक्सारफ्रा मानो बुंनो हाया जाखो आं बुंनो खौनो दे जाखोना मागोन बेसेबा गोलाव गोलाव फाग्लिथारना बुरनायनि एसे बुरगोन जोङो नांगोल बोनानै खननायसो नंखाय होनबा एसेल' ओरै बुरजाफिनखानाय जौ संना दोनसै जौ संदो ओमफ्राय बराय होजोबसै जौ संदो ना खुसिजों खर'जों बायदो बिसोरखौ बे जानायखौबा खुसि खर' होनथारबाय गोखा जाया गोदैसो जायो माबाखौ गारजोबनांगौथ' मोजां सुनांगौ गोखा जायाथ' गोखा जाया बै माबा बै हाबाफ्राव एवना होनायखौ माबायदि सुदों साननानै आं माबाया ओमफ्राय आंहा बिदि गोथाव मोनोलाय ना मोजांखौ बारा जानो गोसो जाबावनाय संगौआ मोजाङै एवबाखौथ' आराम गोथाव जायो सारि जाबायना आंना एबार आंनि बिखौसो लागोनहाय आं जिजाय साइज थाथारदों
हागुंनि मा हागुंनि बोरैबा होमबालाय आंनिया बोरैखाय नलाय हमथालाय नङा बिहा एनानि बे मिथियामोनसो ना गावनि मोनसे गिदिरसिनानै गिदिर आंना खेफाबाबो दाबसा जानाय नङाबानो जायो बेखौ दंबाय जोंहा फिसालाया माबा बिगुरैसो गोथाव मोनबावो गोदिनखाबाय आरो खिलि बिमाजों बोखायग्रा अबेथिङाव माबा दाखेसनानै थोबदों देलाय गावनिखौसो नायगासिनो सांग्रालांनो सांनायानो थोखायो ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय नैबेवहाय आङो भइस डाबिं होनांगौ जाबाय आरो ओरैबायदि माने दाउस्रि बासा सेलायनाय बायदि खेब खेब खाबखाब आरो दा साब्रैजों बेस्रा मालिका गल'ल' नायगासिनो आरोना सोरबा सुग्रा सोरबा बासिग्रा सोरबा आजावग्रा सोरबा लेक्सार होग्रा ओरैबायदि थैगोनसो आरोना थ' जोङो माने सुखांबाय आरोना लोगोफोर आलुआ गेदेर फिसा दं आरोना माने गेदेरखौ सुखांनाय लोगो लोगो नै दानिया फिसानि बाहागो राननांगौनि फाला जालायबाय आरोना थ' नोंथांमोना नायलायनाय आलुआ बिराद मोजां आरोना नैबे फिसा फाजानि थाखाय मोजां गाजा बेरस्रोलायबाय आरोना लोगोफोर दानिया नैबेखौनो जोङो रानबावसिगोन आरोना थ' नोंथांमोना नायलांबाय थाबावदो संनाय गैया दंनि आलुआ मानो सेवाखै जाफा सुख्ला बेरा गैलाबाया गैखाया जानाय माबा जानाय थायोना हा हरनाय आलु सुगासिनो दे दे हिलि बिमा दे थिखो फैदो नोंसोर मा गायदो दे गायदो बिदा दंहाय लोगोफोर दहायथ' आं नोंथांमोननि सिगाङाव बुंदोंमोन ना माने आलु बाहागो राननाय सुनायफोरा माने दाउस्रि बासा सेलायनाय बायदि आरोना थिग बेबायदिनो आरोना सेकेन्ड टाइम फिसा आलुखौ बाहागो खालामनायावबो आयै माथो होनबावनो आरोना जोंनिया सोरबा लेक्सार होग्रा सोरबा मा बेफोरनोसै आरोना इन्ट्रेस्ट माने जोङो सुलायबाय बाहागो रानलायबाय आरोना समानैहाय जोब्बाय नै जोंना आलु सुनाय हाबाफारिया नै बेवहाय 8 केजि ओमफ्राय आंना 9 केजि जाबाय नै बेवहाय आरो मोनदेरबावबाय नै फ्रि खालमासि आरो फिक्स जाबावखाबाय जोंहा ओमफ्राय नैबेयावबो 8 केजि ओमफ्राय बै मोनसेयावबो 8 केजि जोंना बिगोमाया ओरैबायदि मोजां हरदेरबावबाय नै अनसुलि औ जाबाय आइ निकालो फैसा आपना पार्स है निकालो जल्दी नहीं तो नहीं मिलेगा हाँ फाग्लि पासा 8 जाबाय गिदिरा 6 केजि ओमफ्राय फिसाया 2 केजि 8 केजि हिसाब खालामबाय नै सासेया ओमफ्राय जोंहाबो हिसाब खालामसै आंना 9 केजि बिना आलु दंनायखाय आं दंखायोसो दां होनबावदों आं बेखौ गामिनि मालाय जेब्ला जों लांफैयो होनब्ला जों फैनाय नालाय सिङाव खाबोबाल नैबेखौ डाइरेक्ट ए बिबार खाबाय बिबार माने बुरला जाला जालाबा 160 जायो खोमा ना आंनालाय सानदोंमोनहाय आंनि साननायखौ गोरबोर जायाखै ना माखोथाय गोरबोर जाया फंबाय दं हानाखै ना मबाइलसो सानदों मानो गोरबोर जायाखै मा होनदों नों आंनि सायाव जायाखै लाबोबाय औ 20 थाखा आंजों नैजिजों औ मोनबावगौमोन आरो दाखालि सिगाङाव फैबा ओमफ्राय थाब फैनाय जायासै जोंबो मालायफ्रा लांग'जोब्बायनो आरो ओमफ्राय दा जोङो सासेयाव 8 केजि मोनबाय लोगोफोर जोङो बेखौनो लांनो फैदोंमोन जयै आरोना ओमफ्राय दा आरो नै लान्चआबो बे आब'मोनावनो जासिगोन आरोना जों जानोसै ओमफ्राय खारफिनलांसै आरो जा बेयाव सानैमोन मोजां नङा नैबो आब' जांजों सोबाय आरो आलु सुखांबाय ओमफ्राय नै जों दा स्प्राइट लालायबाय आरोना स्प्राइट लोंफिनसैलाय अबेखौ बायो अबेखौ बायो गोलोमोनै बिदिसो जिरायगोन आंनि बेगाव गोमागोन नङाबा थाखा थफ्लाफ्रा सोरबा दावदै रानदों सोरबा बाथोन रानदों सोरबा ना रानदों सोरबा माबा माबि
सोरबा माबा माबि गुदुं गुदुं गुदुंनाय ओंखामा जोंना ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' नुखाबाय नैबे लान्चनि थाखाय जगार खालामगासिनो आरोना जाय बोरै ज' जाजाय मावलागासिनो ओमफ्राय नोंथांमोना नुबाय थादों नैबे गन्थं गोलाव मिन्स बेरेमोदै नैबे क्वार्टार बेरेमोदै आरोना थ' आब'आ बैसागुनि सिगां संनानै दोननाय बेरेमोदैमोन आरोना थ' बेखौ होदों आरोना दा माने जों गासैथ' साबा ओमफ्राय नाथाय आंहासो लोंनो हायिनि थाखाय आङो होनो हायासै आरोना देहायाव माथो होनबावनो आरोना ओमफ्राय दा बेखौनो माने जानायजों लोगोसे एसे लाफाबाय आरोना ओमफ्राय आंहासो मानोबा लोंनो हाया थ' बेखायनो आङो इउज खालामनाय जायासै आरोना लोगोफोर ओमफ्राय दाथ' नै नोंथांमोना नुखाबाय लाहार फाहार जानायनि लोंनायनि थ' बिराद इन्ट्रेस्ट जादों आरोना जोङो ज' जाजायनि खोथा नालाय बिराद मोजां माने माबा मोनसे टेनसन दंबाबो खारो आरोना बिदियाव थ' माने जोङो आलु लायनाय फावैनो माने एकदम उफाय गैया माने लान्चनि थाखाय रेडि खालामखाबाय नालाय आब'आ थ' बेखायनो जोङो जानो लाबाय आरोना मानो जेखौबो फसायाखै होनखो नोंलाय नैबे खुरैया बिराद मोजां आरोना बियो साइसथार खना दङ नै जोंना ओंख्रिया अमा बेदर आलु ओमफ्राय ना बाथोन मैथा ना आन्दा दालि ओरैजाय आरोना रेडि जाबाय ओरैजाय नै मालाय गावदां बिमा ITBPनि हिन्जाव बे 2 थाला 3 थाला बिल्डिंनि मालिक जादो नै जानोसैलाय दांखोलोदोआ एकदम दिनैथ' नै गोथावबावसो आयै सन आंखौसो होनदों दांखोलोदो मैथा ना आंखौ फन गोनां फिसालाखौ गथ'फिननो थाब सोनानै दोननांगौ आयौ बिदि सोफेरलायनायानो जाया माबा सयस'आवबो जाफेरा जोंनाव खालि बोरैबा फैसाल' गैया जाफेर बे सप्ता अबा खोनाबा सयस'आवनो खालामफिननाय जाया गोथाव गावनि खस्थ' खालामखाबाय आङो बेलाय एसे लादो जोंहालाय बिदियावसो दोनो आंना जोब्बाय मोननांला सुजुखाबाय जाबाय दे बिराद गोथाव जादों गासिबो मोदोम संखानाय ओइ बिसोरो मोनसेयावनो होजोबबाय खस्थ' माथो जाखो नायलाय लांफादोंमोन आं बोरैबा मोनथाराखै सिना फैदों होनबा माखासे गाज्रि जादों दाला बेवहाय होनानै औ नों मोनसेयावनो लाजोबनाय नायलाय ओंखायनो आङो प्लेट होनसिनबाय जाबाय आंहा खिन्थु जोंनाबो जेबो मोनां जोंनाबो खिन्थु बिदि ज' लानो गाव गावसो हायोलाय हौवाया जोंना बारा खुरैफ्रानो अरदार गैया जोंना होजोबनांगासिनो जोंना न'आव जायोहाय ओमफ्राय आलासि जायो बिदि होनो होआ जायो औ ओंखारगौना जोंनाबो ओमफ्राय बे दखलबाथाय खेबसेनो गावसोर हौवाफोर गोजाबा दा बै गेजेरावनो ज' होनो ओमफ्राय जाबाबो मानसिबा ओमफ्राय मोजांसो आंगा दं नालाय थांदोबा बोसोराव जानाय नां होनदा सोरनि फिलिपिना मा आङो फटन मानसुरिया खाबाबा थांगोन आंना न'हाय बिदिनो बायो आङो जौ फैसा लोगोफोर जानाया आङो रावखौबो मिथिलायलाङासै एकदम जागासिनो आरोना गावनि जानांगौखौ ओरैबायदि टेस्टि जाखादों दा बुंसै आरोना गासिबो ओंख्रियानो माने टेस्टि जाखादों खिन्थु आब'आ बिराद पारफेक्ट दे संनाय खावनायाव बेखायनो जोंहा बावखुंग्रि हाजोआवबो प्राइज मोनबोदों आरोना थ' बाख्नायथाव लोगोफोर जोंहा जाखांबाय बिराद टेस्टि जादोंमोन ना नोंथांमोनाथ' नुखादों बिराद मोजां जाबाय ओमफ्रायहाय नै गय जाबाय गय फाथै गय फेस्रोलायबाय आरोना आंबो ओमफ्राय नै जागासिनो आइदै ओमफ्राय ना मोनदोंनो अबा गिदिर बेखौनो रायलायगासिनो नै ना मोननाय सिजन फैलायबाय नालाय ओमफ्राय रायलायगासिनो अबा गिदिर मोनो गुरहैनांसिगोनहाय जेखायानो गैजाया आंहा ओमफ्राय ना गिदिर मोनोनो अबा
जोंहा सानैनाबो जेखाइ गैजाया ओमफ्राय र' जेखाइ बायनोसै ओमफ्राय गुरनोसै आब'नाथ' मालाय एकदम दैथो गेजेरावसो नालाय न'आ ओमफ्राय औ मेंबाथाय बिसिनि न'आव जिरायनोसै गुरफिनसै सायै सायै जागोन आरोना जोङो एबारहाय बे दैनि नाखौहाय ओमफ्राय ओइ नै माखासेफ्रा ओमफ्राय जोङो बिदाय लानोसै आरोना आब'मोननिफ्राय जाखांबाय लोंखांबाय थाब थांफिननांगौ नालाय गथ'फोर स्कुलाव गनायनि सिगांनो आरोना न'आव सफैनायनि सिगांनो सहैनांगौ थ' बेखायनो जोङो जल्दि जल्दि जायै लोङै रेडि जाबाय आरो थांनोसैयावनो गाइखेर लालायबावबाय नै आरोबाव नै थफ्ला मोनै लकेल गाइखेर थ' हाखु दाखु फिरफिलि फैबाय जा फिरफिलि नै लाद' बेग थेग मबाइल थबाइल बावगोन हाबाब फैयो मा लांनो नागिरो नै मोनब्रै बानाय मोनब्रै थांबाय बेलाय नै आं माबा थिखोनांगौआ हमदो दे नै आलुआ अहाय दा रायलायबावगोन आंबो दोंसे गुदियाव दान गुदियाव दानो होनबाथाय हायो आरो मोनसे हरबावदो दे बारायखौ दाख्ला बारबाव हरदो आंनो बियो आंनो बियो हरदो गाखोदो फैदो ओइ आब' थादो दे सना माइनाव आं मा बावदों ओंखायनो मिथिनानै रोङाखै होनदां सर फंबा नाङा थांग्रा थाङालै थादो दे माइनाव सना माइनाव थादो बिबार बारसान्दियावनो बे एरखागोन आंनानो बेखौनो बिबार बारसान्दियावनो अरखागोन होनदां आंना दे थादो माइनाव दे नोंनालाय ए नैबे गोरलैया थांगोन ना थाङोना थांजोबो मावाबानो थांगोन ए बाय बाय सन्देल लाबाय नै फुल नैबे थाङो मानो थाङा जानो थादो दे आब' नैबे जेखौ आं सोरनावबा हारसिं जाबाय मालाबा थांदो सोरनाव नुबोआमोनथाय आं बे बिबारखौ दाखालि ओमफ्राय आं आब'खौ थेंक इउ होननो सानो मानो होनब्ला आब'आ जोंनि थाखाय बिराद खस्थ' मोनबाय आरो बिराद टेस्टि सङै खावै जाहरबाय आब' थेंक इउ स' माच बाय बाय